खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो। आसामाव मोसौ रैखाथि बिल। आसामाव मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2021 मायथाइनि मोसौ रैखाथि बिलखौ फोसावनानै होबाय। बे समाव रायजो सुबुंफोरनि मोनसे मोनथिनो गोनांसिन रादाब। नोंथांमोना खोनासंनायजों लोगोसे गोसोआव लाखिगोन। मानोना दानिफ्राय आसामाव जानला मानला मोसौ बुथारनो मोननाय नंलिया। बे बिल आयेननि हेंथायै सोरबा बे खामानिखौ मावोब्ला दायनिगिरि जानो हागौ। मैया फोसावजानाय बे आसाम मोसौ रैखाथि बिलाव दं 14 बोसोर बैसो जायै मोसौफोरखौ बुथारनो मोननाय नङा। जेब्लासिम मोसौआ खामानियाव उदायै जायैसिम मोसौफोरखौ बुथारनो मोननाय नङा आरो मोसौखौ मोसौ बुथारनाय न'आवसो बुथारनो नांगोन आरो मोसौखौ बुथारनो थाखाय एनअसि लानो नांगोन। मोसौफोरखौ गुबुन जायगायाव हरनाय फानहरनायनि थाखाय पारमिसन लानो नांगोन। लोगोसे मोसौफोरखौ बुथारनाय जायोब्ला हिन्दु मन्दिरफोर थानायनि 5 किल'मिटार गोजानावसो मोसौफोरखौ बुथारनो मोनगोन। आसाम सोरखारा बे आसाम मोसौ रैखा बिलखौ मैया फोसावनानै होबाय। बेनिखायनो दानिफ्राय जोंनि आसामाव जानला मानला मोसौ बुथारनाय, मोसौ फाननाय बेफोरखौ खालामनो हानाय नंला। गासै आयेन खान्थि मानिनायनि गेजेरजोंसो खालामनो नांगोन। बेनिखायनो रायजो सोरखारनि बे आयेननि फारसे सांग्रांथि थानाया जोंनि आसामनि सुबुंफोरनि मोनसे गोनांथि आयदा। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल'बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।